Kau habne tiket लाबाय आरो एबार हाबहैनोसै खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गोदान मोनसे भिडिअ गारिखौ बैयाव दोनबाय जोङो एबार थाबायनानै थांनांसिगोन आरो नै भिडिअखौ नायलांगोन होननानै माबा जानो बायनो जाया दखान दं आरामनो बेयावहाय आंबो दखान होफैगोनहाय बिदि जायगायावनो नोङो जादो माबा लादो खोनाथारला जायालै जोंहा दा पार्कआव बेरायफैदों आरोना ओमफ्राय माबाया लामाया गोजौथार गाहायनिफ्राय गोजौथार नालाय थाबायनो हाया जालायदों ओरै दावखोगोरदो आंहा लोगोआ ओजों पार्कआव बेरायनानै मा नुयो ओमफ्राय नोंसोरनोबो खोन्थाबाय थागोन आरोना मा नुयो जायगाया बेनो माबायदि मोनदों फैनानै मोजां मोनदों गोसोखौ फिल्डखौ साफा मोजां मोनदों आरोना बेनि उनाव आरो बैयाव साबसिन नुहैबावगोन एबार मायाव थांगोन जोङो बुद्ध टेम्पोलाव मा बुद्ध टेम्पोल मा नाम होनदों खोन्थाफिनलाय बुद्ध टेम्पोलाव बेनि उनाव मिउजियाम दंबावो मा दं फैनो हायनो हाग्रा बारि आरो बेयाव मोख्रासो दङलै फैनाय नायनो अबे ओइ बेयाव मोख्रा दङ खोन्थाहरना बै दलर थानाया ओइनै माबा ओइनै नुफेराखैनो खोमा र' आं जुम खालामना होनि ओइ दंफाङाव गाखोलांबाय माबा बुस्थु लाबोनायमोनबा खाथियाव लेंहरनो हागौमोन ओइ नायदो ओइनै इयाव गाखोफैलायबाय ओइ बेयाव बारा सिनायाखै सान्दुं दुंनानै होदोंना दायो बारा सिनायहराखैनो ओइनै बारदिंलायबाय ओइनै मानै दं आरोना बेवहाय मोख्रा मानैल' ओइयाव मै दं आरोना लोगोफोर ओइयावहाय मै दङ ओइनै ओमफ्राय नुहुराखैनो सिनायानो आरोना ओमफ्राय एबारहाय मा नुगोन नायनोसैलाय गोजौखै दावखोलांबाय थानांगौ नै गोजौ गाहायनिफ्राय बै गाहायनिफ्राय गोजौ दावखोनानै थाबायनो हागुलाया मेंगुलायो आयौ लामाया गोजौथार नै दावखोनो हालायाखै ओइयावहाय मै दं आरोना बैयावहाय ओमफ्राय गोजाननिफ्राय सिनायहरा बारा लामाया जि गोजौ बैनो गाहायथिंजाय ओरैनो हाजो गोजौआव न' गोजा ओरैजायबो मा दङ सियाल दं मोख्रा अबे जाय ओइनै मोख्रा दङ ओरैनो हर उनथिंजायनै आं गियोना गलांजानो आयौ फिसा गोरलै दङ बावगासिनो आं गलांजानो गियो ओइनै मोख्रा दं इथिंजाय मेथाइ गैया मा गैया बोरै मोनो नोंसोरलाय ओइनै आयौ फिसाखौ माबायदि बामो ओइनै थिमा नायलायगासिनो नै बे मोख्रा दंखायो बेवहाय बेखौ बारलांनो हाया आरोखि बिसोरो ना वालाव गाखोनो हाया ओमफ्राय ओइनै इटानगर न' गोजा ओइनै माबा नायलायगासिनो थिमा नायलायगासिनो ओइनै ओरै दंजोबो गासिबावबो मोख्रा गोजाना इयो सता ओरैजाय न' गोजा आरोना ओइनै साफा फुरा न' गोजा ओरै बै हाजो गोजौ माने गासिबो न' गोजा आरो बिसिनि न' गोजा ओमफ्राय ओइखैजायबो बे साफा हाजो बेसेबां गोजौ न' गोजा जोंहा पार्कआव बेरायनो फैदों लोगोफोर फै नायनोबा आंजों फैफाबाय था होनबानो नुलांगोन हरै गोजौजोंथ' हरै गोजौजों केमेरा हमनायानो जायाखै नोंना लामायाबो नै माबायदि गोजौ दावखोलायनांगौ हाजोनि लामा ना गोजौ गाहायथार
Mana? Tur. Tur. Targan bini. Birat moजां जायगाया. Tuh, biar mufur. Hah? Mufur dong बैयाव ओइ उन्दु. Biयो. Ayah mufur dङ. Itu खेबदों आं नै. Ay उन्दुगासिनो नै. मा ओइ गाहायावबो दङ मानै. जि उन्दुगासिनो नै लोगोफोर. नायनोबा मुफुर. थाल गैयै उन्दुगासिनो नै. जेबो थाल गैया बियो. थ' नै उन्दुगासिनो. हांल' लादों आरोना बि जेबो थाल गैया. गनाव हमथालायनानैसो उन्दुबावदों नै. माथाम दङ ना गाहायाव मानै बे गोजौआव मासे. उन्दुदों. जायगायानो बारा मोजां नङा. हाग्राबारि. Ini birlayo. Saistar. Khoroa जा गिदिर. मा दाउथाय नामखौ मिन्थिया बिनिखौ. टाइगार नै. टाइगार ओरै लामाजों थांसै. लेन टाइगार नुसिगोन एबार जोंहा. हानायसोमोन नै जायगायानो गिसि ओमफ्राय बेखायनो बारा मानसि गैया आरो मानसियानो गैस्राखाया. रावबो मानसि गैया. लोगोफोर थाबाय माने आथिङानो साजोब्बाय आरोना. जि मेंखाबाय. ओमफ्राय थाबायनो हाया लोरलांलां जालायबाय. ओमफ्राय दाबो टाइगारखौनो नुवाखै माने जोङो मोसानायनो फैदों आरोना. ओमफ्राय दाबो नुवाखै. ओंखायनो नायनो होननानै थाबायगासिनो. दाबो नुवाखैनो. नै उन्दुनानैसो दंगासिनो गोजानथाराव नुहुराना. लानजाइ सोमावलायदों. पिकचारा नैबेनो नै. नैबेनो. सैमा बायदि गाब. ओमफ्राय नै लोगोफोर बियो सैमा बायदि गाबनो रोङो दे. देलाय गाबना होलाय. थाबाय मेंनानै बेयाव जिरायफैजोब्बाय नों. नै साइसथार. इसोरखौनो होनदां. दफ्लाफोर सिख्लाफोर मोजां गुफुर हाजोनि सिख्लाफोर. ओमफ्राय नै जोंहा बेरायनानै दा फैबाय. Hai guys, ओमफ्राय नै जोंहा बेराय. बे आंनि थाबायनो हाला नै थाबोथारबाय. नै गाइसमोन ओमफ्राय आङो मा होनो दिनैहाय आंनि महराथ' बेलेगमोन आरोना. आं दिनै मा होनो हाजोआव फैनानै हाजोनि मानसि जाफैबाय. नोंसोरथ' आंखौ मिन्थिखायोना माबायदिमोन. ओमफ्राय दिनै आङो दफ्ला जाफैबाय आरोना हाजोनि दफ्ला. फैनानै दफ्ला सिख्ला जाफैबाय दे बियो गाइसमोन. गोलेर नायनो फैदों जोङो. नै गोलेरा इयो दङ. थागासिनो ओमफ्राय बे दैयावहाय जि ना दङलै मागुर गोजा ना गोजायनो आयो. बिराद ना दङ लोगोफोर बेयावहाय. माने बे जि ना दङना इयाव दैयानो माने दसेल'थार. नायाबो मागुर गोजायनो. नै गोलेरा. ओमफ्राय दा मेथाइ माबा जानो कल्ड ड्रिंक्स लोंनो नागिरदों आरोना इनो नायदों कल्ड ड्रिंक्स लोंनो नागिरबाय आरो जों दा मेंबाय आंथ' बिरादनो जिरायफैलायबाय नै मेंनानै. ओरैबो दखान दङ